नों सासे दायनायानो नोंनि थाखायनो गासिबो जाजोबदों नोंनि थाखायनो हाफाङा जिउ गोमानांदों नोंनि थाखायनो एमाव राजायाबो गोदाव सोराव जानांदों गासिबो प्रब्लेमनि गुदिया नोंनिफ्रायनो जायो सन्थला topiram topi gela जानला मानला बुंलाबाय थारनाङा आंखौ नङादाराखौनो दायना होननानै बुंनाङालै नों दायनायानो दायना मानसिखौ दायना होननानै बुङाबा मा होननांगौ आं गसाई आरोबाव दायना होनफिनलायबाय ना नों आंखौ दायना होनबाय थानाङा मिथिबाय नङाबा नोंनि खिथुआव खामफ्लाय सिथाबनां खामफ्लाय दायना होनदोंना नों आंखौ दायना नोंनि बिबुखौ बख्रनानै गोदनायाव माला गानगोन आं माला मा नुखोब्रा आंलाय आइला जामाइला सिंहनि आत्मायासो जाखांबाय माथो बेनावलाय ओइ टपिराम साबधान नांबागौबा बुं नांबागौबा ओइ नों दायना मार नामाब्रा सोंबावलायबाय आंखौ दायना नामा होननानै नों दायनायानो हाखराव मोदाय फिसिलायनाय गसाई नोंखौबावले नों दायनायानो मार सन्तला थाथ'ब्रा आच्छा नोंथाङा बुजानानै माब्रै मोनखो बुजानानै जोबोद गोथाव मोनदों नोंबो आंजों खेबसे बुजाना नायनो नामा आं बुजाथ'आ नों मानो दायना होननानै बुंनांगौ सन्तलाखौ ना नोंनाव माबाफोर फोरमान दं फोरमानखौ आं लासैनो नागिरगोन थेवबो आं बेखौनो बुंगोन सन्तलाया सासे मस्थ गिदिर दायना सासे मानसिखौ दायना होननायनि सिगां एसे सानना लाग्रोनाया मोजां नामा मा सानबावनांगौ जाखो जौ फाग्ला मानसिजोंनो आं बायदि सेंग्रा गोरलैया दिनै बुजादों बिनिख्रुइ गिदिर आरो मा फोरमान दंबावो सेंग्रा गोरलै माथो आं सेंग्रायानोखा आंथ' हाबा जायाखैना हाबानि खोथा सोंनि र' नाथाय डाइरेक्ट सोङा आच्छा टपिराम सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों नों माथो हाबा जालानो नंमारगौना खोथाया सोर सुलुं सोर नोंनि सुलुङा बबेनिफ्राय खोनानानै बुंखो बिदि आच्छा खोथाया नङा होमबा हाबा जागोन नङा होमबा आंसो हाबा जायालासिनो थादों नोंसोरालाय मा दाय नांजाबाय थायोब्रा आं हाबा जायालासिनो थानायखौ नोंसोर गोजोननाय मोना नामाब्रा गोजोननाय मोना नामा आं जे हाबा जायालासिनोबो बेसेबां खुसियाव दं माने बुहुमाव फैनानै खेबसेबाबो हाबा जाथारनांगौनो बेखौलाय आं देनां थैहांबा हाबा जागोन खेबसेल'खौलाय जाबायना इन्टारभिउआ जाबाय दा नोंथाङा ओंखाम जानो थांनो हासिगौ हाफाङा लिंहरबाय मालाय अमा राजा आंखौ इन्टारभिउ लानो फैलायबाय नामा नोंखौ आं दासिमबो मोजाङै इन्टारभिउ लानो मोनाखैलै अमा राजा एमएलए दिनै इन्टारभिउ होनो हागोन ना प्लिज आं नोंनि बिगेस्ट फेन आंनि फेन मालानिफ्राय आंनि फेन लंपेन फांखा जाखो नोंलाय जेब्लानिफ्राय नोंथाङा एमएलए जादों गोसोआव दङ ना नोंथांनि एमएलए केम्पिंआव आं बेसेबां गारमा हब्रा एनाउन्समेन्ट होनांदों आच्छा दे लाफै अमा राजा आखायाव जौ गिलासे लादोब्रा एसे समायनासिन नुगोन नंगौ नामा आच्छा दे रेडि जाबाय दा जाबाय नों लाबानो जाबाय दे आच्छा अमा राजा नों निखावरि मानसिफोरखौ अननो लुगैगोन ना लुगैया आं निखावरि मानसिफोरखौ अननो लुगैया मानि थाखाय बादुलि मानसिफोरासो निखावरि जायो मावनो रोङि दांनो रोङि मानसिफोरासो आच्छा नोंथांनि मथेबा बे माहाजोन मानसिफोरा जोबोद मावथि नङा होमबा माथो हमनानै ला नारजि बुदांबो खस्थ' खामानि मावनानै बेसेबां गिदिर माहाजोन जाबाय मालाय बेनिखायनो आं निखावरिखौ अलसिया सानो नाथाय खायफाया थिगसे खामानि मावनानैबो माहाजोन जानो रोङा बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन बिनि सायाव मा बुंनो आनलाखि होननानै बुंगोन मानि थाखाय आनलाखि खोनासं सासे मानसिया सानसे मानि हाल एवनानैब्लाबो खदाल जावनानैब्लाबो माइ गायदोंबाबो दैरं गायदोंबाबो अखा बांखा दै बानानि थाखायनो मालाबा लस जानाङो आरो सासे जुवारि मानसियानो माब्लाबा लामायाव गलांनाय फैसा मोनो बेनिखायनो खाफालनि खोथाखौबो साननांगौ जायो मालाबा अलसिया मानसियाबो लटारियाव फैसा मोनो मालाबा मावथि मानसिया बिराद खहा जायो आइला नोंलाय माथो ओंखारलांबायमोन माब्रै मोनफैलायखो आं लिंनानै लाबोदोंलै आच्छा भाइमोन जिरायथ'दो दे ओंखाम ओंख्रि जानायनि लाहार फाहार खालामनो खोन्थायनो आइजो माहारिखौ
आच्छा दे आच्छा जा नोंथ' जौ फेयाखै नङा होमबा बमब्रमा आंबो फेदोंब्रा फेदों थैद नों रिपर्टार जाना बिराद सालु जाबायलै हाबां आच्छा जिरायदो दे जिराय आं एसे फावसायनि आच्छा नोंथांमोना रेडि दा रेडि फटाफट सोंबानो जाबाय मा सोंनो निउसाव ओंखारगोन ना जों एकदम ब्रेकिं निउसाव होलायगोन होजायो ना मा बुङो औ सालथे सालथे दे होमबा बिसालथे सानैखौबो आं दिनै गोगोमैनो इन्टारभिउ लानोसै नोंथांमोना गाबोन फुङावनो नुगोन आच्छा नोंथां होनबाय थानांलालै इन्टारभिउ लानोबा लायाबा था आं हले बांद्रायखौबा जोङोलै हे आंनाव दसेनो मोसानि आत्माया जाखांफैदोंब्रा सिंहनि आत्माया नङा होमबा साला टपिराम गिबाय बियो बहा थांखो सुफादा ओंखाम जानो थांबाय बियो दे होमबालाय लादो इन्टारभिउआ आच्छा आं सन्थलानिफ्राय जागायनोसै सन्थला नोंथाङा गोरिबखौ अनो ना अना सोमागोनलै मानि अना बेलाय आं बायदि गोसो अनसुला रावबो गैया मिन्थिबायना बुजिबायना नों औ बुजिबाय आच्छा नोंथाङा दाबायदि मोनसे पावार मोनबायनो अब्ला नोंथाङा मा खालामगोन आं ना औब्रा नों फैसा बानायनाय मेसिन बानायगोन आच्छा बे फैसा बानायनाय मेसिनखौ नोंथाङा बानायनानै बेसे बुरजा फैसा दिहुनगोन गोसो बायदि गिबियावनो आलुखौ फारसे मेसिनाव सोगोन आरो फारसेथिं सना ओंखारहोगोन गोसो जायोबा फैसाबो नाथाय बेफोरबायदि मेसिन दिहुननायाथ' नों आं मानसिनि खामानि नङाना बेनोथ' बै बैगानिकफोरा अखाफोराव थांग्राफोरा फैसा बानायनाय मेसिन बानायजोबना बयनोबो रानना होबानो जाथारो बयबो बानायगौमोन मालाय बयबो बानायनानै फैसा लागौमोन होमबालाय मा जानोसै होमबालाय बयबो माजोन जासिगौमोन माथो मा जायो बयबो माजोन जानांगौसो आच्छा बयबो माजोन जाबालाय सोर खामानि मावगोन मा जाखो सालथे गोरिबनो फैसा होनो नागिरग्राया दा बोरै जाखो बिदि होननानै गोरिबा गोरिबै थाबाय थानांसिगौ आरो होमबालाय गोरिबनि खामानिखौ सोर मावगोन फैसा थानाय मेसिना मावगोन बोरै मावगोन बेलाय मावगोन आरो नाय फैसा थानाय मेसिनबा बयनियाबो फैसा जाबाय माजोन जाबाय गोसो बायदि ओंखाम ओंख्रि मोनजाजोब्बाय रावबो रावनि खोथा खोनासंला गाव जेरै हागौ एरै जाजोब्बाय नाथाय माब्रै बिदि जानांगौ जाखो जायोब्ला जायो गासिनावबो फैसा थानाय मेसिन जागोन गासिबो फैसा मोनगोन दुखिया गोरिब समान जागोन बिदि जायालै भाई बेफोरबायदि नियम निति रुल रेगुलेसन जायाबा थायाबा बुहुमानो जानाय नङा मिथिबायना दानलाय सुलाय बुलाय जोख्लाबलायासो बांसिन जागोन दाबो जागासिनो दङ बै अन्थाइ बुख्रुबा गावनि हिनजावखौनो अन्थाइ साननानै खुब बुख्रुबायनो जाद्रायासैना चाचा नेक्स्ट कुइसन नों सानदों नामा बुलाय सुलाय जाया होननानै अन्थाइ देख्रुबा गावनि हिनजावखौ अन्थाइ साननानै खुब देख्रुबबाय बै मावजि माहाजोना आच्छा बे मावजि माहाजोना बे मावजि माहाजोनाबो गावनि बिबनांखौनो ना गोरान साननानै जानो नागिरदोंमोननो बेनोथ'लै बिबनां थाबाबो बिगुमैफ्रा जारला मोनोना आच्छा नोंथाङा बिबनांनि सायाव माबाफोर दुर्बलता दङ नामा सोरनि सायाव माने फामेनि सायाव औ फामेनि सायाव बिबनांफोरनि सायावलाय सोरथो दुर्बल जायाब्रा जायो आं जाया गोसो सिङावथ' ग्लुब मोनोना मा ग्लुब ब्रा दुबसो जायो दा लाय खोथाया ओंखारबायना नोंबो बिबनांखौ दुब मोनोब्रा आच्छा अमा राजा दाबायदियाव मोनबा हिनजाव गदाय लाबावगोन ना लाबावा सानथ'वाखै आंग्रिमोनदि थाखानानै माबायदि मानसि थांजालांदा नांगौना नोंनो नांगौ नामा नोंनो आखाया नोंनावल' गैयालै सालथे नैबे अमा राजानावबो त्रिशुल बायदि बे सन्थला थानानै इन्टारभिउखौनो लानो हालालै आं मा जाबावगोन दा बेखौनो गाबोन इडिट खालामनानै होनोसै आं आच्छा बै पार्टि मोनसेयाव मा जादों नायहैनो र' बुलायनो लुगैलायबाय नामाब्रा सन्थला बुलायनो गोसोबा नैबे अमा राजाजों रावबो हायाब्रा आंखौबो खम साननाङाब्रा बुलायनो नायनो नामा
देलाय नायमारनि सोर सासेनाव बेसेबां बोलो दं दे दिनै नायमारनि सोर सासेनाव बेसेबां बोलो दं दे बुलायलायनोथ' हागोन नाथाय नायग्राबो थानांगोन ना बैलाय इसोर नायगोन ना बेवहाय जाया बिखुनजोनि खाथियाव थांगोन जों बिखुनजोआ नायथों सोर सासेया बोलो दं जों सानैनि गेजेराव बरिया आइडिया दाव होमबालाय दाव बिखुनजोखौ देखायहैनोसै WW गेलेनाय बायदि गेलेहैनोसै माइब्रानि रोसि मोनलोंगोन खोमा थौ बुलायनानै खिथिनोसै बिखुनजोनो दोलालायनाय बुबाय आंखौ सन्थलाया आयो सन्थलायाबो बुनो हालायो आरो नोंना सन्थलाया बारा थिग नङालै दायनासो बियो दायना मा जानला मानला बुंलाबायदोंहाय नोंलाय जानो आरो जौ फेनानै मानो गोदाव सोराव बुंलाबायदों नों बिदि मालानिफ्राय सन्थलाया दायना जाखो मानो जायाखै जाबाय बेनिखायनो आंखौ बुदों दायनाखायनो मिनिदों नों हापां गाज्रि दामोनहाय बोरैबा मिनिफ्लांनो ओंखारदों आं नोंखौ दिनै बेफोरबायदि अबस्थाखौ नुनानै मालायनि अबस्थाखौ मिनिनाया गाज्रियाव गोग्लैफिनोनो आवफा होमबाबो मिनिनो ओंखारदों आरो दे मिनि जाबायसै गारनांला दे हाफां आं ओंखाम ओंख्रिखौ खुरहोलांनोसै देहाय दिनै नोंसोरनो मावनानै जादो जेबो नङा दे गथ'फोरखौ लिंना लाना फैनि आं दे ओंखामखौ खुरनानै होदो आयै न'आव थांनोसै थौदो आयै रहाय ओंखाम जालांनोसै आं भाजि जानानै उदैखौ बुंजोबनाय मोनबाय ओइ जोंलारि दे आइ सना ओंखाम ओंख्रि खुरनानै जालांदो दे आरो बे फावगालियालाय बहा दङ बे मबाइलावसो गोसो होलायबाय खोमा मोदायनि सल' खोन्थालायगासिनो बिसोर नोंनि मोखाङालाय मा जाखो नोंसा नोम्फानि अननायनि बान्था बियो आफायालाय मा खालामखो नोंसा नोम्फाया मोजां मानसि नङा जोंहानि आफाखौ जानला मानला बुंनाङा आफाया जोबोद मोजां मानसिसो मोजां मानसि नङालै दायनासो ओइ जानला मानला बुंलाबायनाङा आइ जोंलारि बेजों जुमाय फेनायजों नांजानाङा थां ओंखाम ओंख्रि खुरै थां खुदाबां नायलाय मा एसे अख्रा हापां सना दे ओंखाम जानोसै आरो नोंलाय मानो जौ लोंदोंलै थांखांनायनि खुसियाव आरो दिनै आंखौ लोंनो गोसो जादों आं जेबो नङा दे आं खुरनानै होफानोसै दे माबार टपिराम माबाफोर नांबावगौ नामा मा होनो हानो आंनोलाय मा होनो हानो गाबदोंसो माथो गाबनाङालै सेंग्रा मानसिया नों गाबो नामा सेंग्रा मानसि आं सेंग्रा हा माथो नों दासो देरफुनाय ना बेनो गाबो नामा गाबनाङालै होमबाबो दिनै दुखु मोनदों आं जाबाय दे टपिराम जाबाय गाबनांला फैदो ओंखाम जानोसै ओंखाम खुरबाय दे होमबालाय जिलेले आयो जिलेले मस्ती में आयो मस्ती में दिल डूबा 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 डुबा डुब घुमा घुम चिंचां संफं चिं चिं चां चां थुम चिं टेंखं पिं थां गं थं पें थिं थिंพิมพ์ป้าพอพุ่งไปแพ้เพื่อเพื่อนเพื่อนรบพาพอ อย่างเลยขอตัวดาอุ่นไหนสอนเอาอันเดียวอยู่หน้ามาจาหนูมาเนียวหัวหนาพอแล้วขอขั้นสามพอเพียงเกลียวข้อขอลาพอคนเกลียวพี่น้องสุขา โอ้ยแล้วเขาเลยถึงโอ้ยแล้วจะเนียน้ำได้มาช่วยบิ๊กแฟนน่ะทั้งพวกกี้คนฟ้าหาคนนี้คนละโซมิเกลียวเพราะแกชื่ออย่างเอาเฮ้ยชาลาโซฟีไม่มาจะบีเฮาเชนิโน่น่ากับอะไรกันได้อะไรนั่นตุ๊กพี่ขาดึงเชื่อซาชินีเบอร์ละปังชินดงได้บีคนเจอเฮ้ยไอ้บีคนเจอบุรีฟ้ายังไฟดังเลยนั่งยามาดิฮะบีซีหัวเราเลยมานะพี่ดึงनों हावाबो गैया टाउनाव थांनायानो फैयाखै दाबो जोंनो बिहावसोखौ नांखायाब्रा नोंखौसो नांगौ जोंनो बुरैफोर हाब आंखौलाय मानो नांगौसै माने जों सानैया बुलायनो नागिरदों हाब मानो बुलायनांगौ जाखोसै बुलायगोन बुलायनानै सोर सासेनि बोलोआ बांसिन बेखौ नायदो आयो बिदि खालामनोसो बे हराव फैदों होनबा नोंसोर आरो मानसिफोराबो जौ फेजोबनायसो माथो जौआ जोंखौ फेहोआ जोंसो उल्था जौखौ फेहोयो ओमफ्राय जौआ थाङै थुङै थानो हाथारैलाय जोंनि मोदोमाव बाफिनो लाजिनाय गैया नोंसोरनाव दाखालिसो बेसेबांबा गिदिर जाथाय जानानै थांबाय आरो दा नोंसोरो खुसि मोनबावदों खुसि मोनाखैलै बिखुनजो खुसियाबो बुवा थांनानै दं दा जों बुलायनो
साननैसो आरोखि नों रेफारि सुना होग्रा जाबानो जाबाय औब्रा बिखुनजो दिनै नोंनि फेभरेट बिजामादै जानो थाखाय आंनाव मोनसे चान्स दं बे चान्सखौ आं खोमानो सानाखै बेनिखायनो जों सानैबो बुलायलायगोन ना सालथे माथो जानला मानला जौ फेनानै जानला मानला जालाबाय थाबायना नोंसोर हा जावैसो सन्थला नोंबो मालाय मानो बिदि जाफाखो बे फाग्लाजों नै बिदि बुंनाय खोनाबानो गोसो गोरबोनिफ्राय बिखायानो थब्लं गबोनाय बायदि मोनो नोंनो खालामबाय एसे सख्ल' बख्ल' अन्थाव बाथाव जावैसोखौ जौ लोंनो फोरोंग्राया नोंनो हो आंनिसो दाय जाहैबाय होमबा सन्थलानि जौ लोंनाया हा माथो नोंनो जौ लोंनो फोरोंदों आंनि बिजामादैखौ नों लोंनो फोरोङामोनब्ला आंनि बिजामादैया जौ लोङामोन ना गासिबो नोंनिनो दाय जावैसो सन्थला ओंखाम जादोंना जायाखै जायाखै होमबालाय जाफैदो बुलायगोरनि नामा आं मानो बुलायनांगौ जाखोसै बुलाया आं हले जोंबाय खिन्थु एबारबा हले बुलायगोन आं ओइ सन्थला दे रेडि जा दे होमबालाय दे आं एक्सन लाबायानो आंबो पजिसनाव दंखायो ओइ फाग्लाफोर मा मोनखोन नों बे हराव मा मोनबाय थाखो दे एसेबां हर जाबाय दाबो फैया बमल'आ बालि दा फन हरबाबो आंखौबा मा सानगोन बेबा बेनिखायनो फनबो हरा बापरे दाबो उन्दुआखै नामा नों आं नोंखौनो फैगोना फैया सानदों आयो आंलाय मानो फैयाब्रा दिनै पार्टियाव थांनानै मोजाङानो जाबाय इन्टारभिउबो मोनबोबाय आयो बाला सोरनि इन्टारभिउ अमा राजा आरो सन्थलानि गाबोन ब्रेकिं निउसाव होगोन आं आयो बाला मोजाङानो जाबाय दे आच्छा दे उन्दुनोसै आं बिसिनायाव फैनानै उन्दुफैया आयो नाङालै नोंनो बिसिनायाव उन्दु आं हायाव उन्दुगोन नाङा दे आं हायावनो उन्दुगोन ओइ बालि नों हायाव उन्दुनाङा आं हायाव उन्दुगोन नै आं हायाव फैबायानो थोद आं हायावनो उन्दुगोनलै है बाल मानिथाराबो आरो नों आं हायाव उन्दुगोन मिथिबाय नों एसेबां खस्थ' मावो बिसिनायाव उन्दुहैथां थां बापरे माबायदि अख्रालै नों गोजौआव उन्दु होनखाबाय दा आं हायाव उन्दुगोन मिथिबाय ना आच्छा दे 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 आयु बाला जा मोजां उन्दुखाबायहाय उन्दुथोंसैहाय बेस्राआ मेंसोबाय दुम्पाव आंखौ निमाहा होदो दुम्पाव आयु बाला ममरमाया दुम्पाखौसो मोजां मोनथारो आरो आं बिसोरनि गेजेराव थाबाय थालाहाय आं खारनायसै दिनैनो खारनायसै नामा दिनैनो खारनायसै आं बेफोरबायदि मालायनि जिउआव थाबाय थानानै मा लाब दिनैनो खारनायसै